आसाम सरकारा आसामनि 35 जिल्लानि थाखाय गोदानै 14 गार्जेन मिनिस्टार फसंदों। 14 गार्जेन मिनिस्टारा जिल्लानि हाबा मावगोन। आसामा गोबां हारि हारिसाजों बुंफबनाय हादोरसा। आबाद मावनायानो आसामनि सुबुंनि गाहाय थांना थानायनि राहा। रायजोनि जौगानाय लाबोनो थाखाय आसाम सरकारा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि थाखाय 14 गार्जेन मिनिस्टार फसंदों। फसंजानाय 14 गार्जेन मिनिस्टारनो जिल्ला जौगानायनि हाबा मावनो बिबान होनाय जागोन आरो सासे गार्जेन मिनिस्टारनो मोननै एबा मोनथाम जिल्ला जौगानायनि हाबा मावनो थाखाय बिबान होनाय जागोन। नाथाय फसंजानाय गार्जेन मिनिस्टारआ थोंजोङै सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय नङा। गार्जेन मिनिस्टारनि बिबाना गुबुन गुबुन रोखोमनि स्किम्स आरो प्रजेक्टखौ थिखानाय जिल्लाफोराव फोसावगोन आरो जिल्लानि सिङाव थानाय सुबुंनि जौगानाय लाबोगोन। बबेखानि स्किम्स आरो प्रजेक्टआ मानि सायाव जागोन बेखौ थिरांथा लानायखौ नुनो मोनथ'वाखै। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।